खुलुमबाय बयनिसिमबो आंनि बे डेली आपडेट बड' इउट्युब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायहरबावनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोननैसो सानसेयारि खौरां लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबिसिन खौराङाव दङ केन्सार बेरामिजों भुगिनांनाय बेरामिफोरनो राङारि अनसुंथाइनि चेक रानदों। मैया अदालगुरि मिउनिसिपाल बर्डनि कनफारेन्स हलाव आसाम सोरखार आरो बिटिआर सोरखारनि हेफाजाबाव केन्सार बेरामिफोरनो गोजौ थाखोनि फाहामथाय लानो थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि सीएम रिलिफ फान्डनिफ्राय राङारि अनसुंथाइनि चेक रानदों। बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारिया मैया अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय केन्सार बेरामिजों भुगिनांनाय गासै सा 49 सुबुंनो गावसोरनि बेराम नायनायाव हेफाजाब होनो थाखाय साफायाव 30,000 रांनि चेक राननानै होदों। मावफुं सोद्रोमा गबिन्द्र चन्द्र बसुमतारिया फोरमायनाय बायदिब्ला थांनाय बोसोरावबो आसामनि गिबि मन्थ्रि सीएम रिलिफ फान्डनिफ्राय साफायाव 5,000 रांनि अनसुंथाइ होदों आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला बिटिआरनि गासै बियाबनि मावफुं सोद्रोमाफोरनो बेरामिफोरखौ अनसायनो एबा हेफाजाब होनो थाखाय बोसोराव 10 लाख रांनि फान्ड हरनाय जायो। बे बोसोरावबो फान्ड सफैबा केन्सार एबा गुबुन बेरामि सुबुंफोरनोबो राननानै होगोन आरो उननि समाव गुबुन बेरामिफोरखौ हेफाजाब होगोन होनना बुंदों। नैथि खौराङाव दङ आसामनि उदखारि हान्जा लिबारेल डेम'क्रेटिक काउन्सिल अफ मिसिंलेन्डआ दिनै गावसोरखौ सारेन्डार दैखांनो हागौ। आलादा मिसिं रायजोनि सोरजिनायनि दाबिजों दाजानाय आसामनि मोनसे उदखारि हान्जा लिबारेल डेम'क्रेटिक काउन्सिल अफ मिसिंलेन्डआ दिनै सोरखारजों सावरायलायनायनि गेजेरजों गावसोरखौ सारेन्डार खालामनो थांखि लादों। मख'जाथाव दि 2009 मायथाइयाव गहपुराव गायसनजानाय एलडीसीएमआ आलादा मिसिं रायजोनि दाबिखौ लानानै 2015 मायथाइनिफ्राय सोरखारजों सावरायगासिनो दं होनना फोरमायो नेहाथारि फातिरा। बिथाङा बुंबावो दि आफादआ जनायाव मिसिं बाने केबांजों मोनसे गिदिर थांखिनि सायाव सावरायनानै गुबै लामायाव फैफिन्नायनि फोसावनायनिबो सानथांखि खालामदों। एलडीसीएमनि हान्जाफोरा जनायाव मोनसे अरायथा नङि बादा गायसनखाबाय आरो गावसोरखौ सारेन्डार खालामनो साखाफारा जागासिनो दङ। एलडीसीएमनि मिरुआरि गाहाय नेहाथारि जयन्त पाटिलनि बायदिब्ला आथिखालाव सा 70 सोद्रोमाफोरा बे ओनसोलाव मोनसे अरायथा नङि बादायाव दङ, जेराव रौनिया हान्जानि ड्रिलफोरा सोलिगासिनो दङ। बिनि अनगायैबो गाहाय नेहाथारिया बेखौबो बुंदोंमोन दि हाथियार दैग्रा हान्जाया आथिखालाव गासै 3,000 नि बांसिन सोद्रोमाफोर दङ आरो बे जथुम्मानि सावरायलायनायाव गावसोरनि इयुननि सानथांखिफोरखौ जाफुंहोनायनि आसा दङ। बेजों लोगोसे बिथाङा सांग्रांथि होदोंमोन दि जुदि सावरायनाया गनायजाथाव जाया अब्ला एलडीसीएम हान्जाया फिन खेबसेबाव आखायाव हाथियार लाना सोमावसारगोन होनना बुंदों। थामथि खौराङाव दङ नंखाय फन पेनि गेजेरजों रां लुथिग्रा 4 दुथांफोरा जोबथेसालियाव। अरुणाचल प्रदेशनि रुकसिनआव नंखाय फन पेनि गेजेरजों सासे गलादारनिफ्राय रां लुथिदों 4 दुथांफोरा। आसाम अरुणाचल सिमानि अरुणाचल प्रदेशनि सानजा सियां जिल्लानि रुकसिन महकुमा आरो आसाम सिमानि जनाय ओनसोलाव नंखाय फन पे बाहायनानै रां लुथिदोंमोन दुथांफोरा माखासे गलादारफोरनि सायाव। मुवा बेसादफोरखौ गलाफोराव बायखांनायनि उनाव QR क'डआव हाबनाय दिन्थिफ्लानानै गलादारफोरखौ थगायोमोन, नाथाय गलादारनि बेंक एकाउन्टआव फैसाया हाबफैयामोन होनना फोरमायदों, जायनि जाहोनाव अरुणाचल प्रदेशनि रुकसिननि YY मुंनि मोनसे जौ गलानि बिगोमाया 1,35,000 थगायजादोंमोन नंखाय फनपे बाहायग्रा दुथांफोरनि आखायाव। बेफोरबादि जानाय जाथायनि सायाव YYY गलानि बिगोमाया रुकसिन पुलिस थानायाव गांसे गसर बिलाइ गथायो आरो बे गसर बिलाइनि गेजेरजों रुकसिन पुलिस बिफानआ संदाननानै जनाय नेपालि बस्तिनिफ्राय 3 आरो अरुणाचल पासिघाटनिफ्राय 1 हमनायनि उनाव नायबिजिरनायनि गेजेरजों गासिबो खोथाया सोराङाव नुजाथियो आरो हमजानाय 4 दुथांफोरखौ बिसोरनि बागै गोबां नायबिजिरबावनो थाखाय पुलिसनि जिम्मायाव लाखिनाय जादों। बे जाथायजों गोबां सुबुङा लोब्बा दं होनना सन्देह खालामदों अरुणाचल रुकसिन पुलिस बिफानआ। ब्रैथि खौराङाव दङ माहारियारि उसु गेलेनाय बादायलायनायाव 3 बर' फिसाफोरा मेडेल देरहानो हादों। मख'नो गोनांदि माहारियारि थाखोनि गेलेनायाव लासै लासै बर' फिसाफोराबो जाफुंसारदों आरो बे जाफुंसारनाया बर' हारिनि मोनसे जोबोद गोग्गाथाव रादाब।
33 सेनियर नेशनेल उसु चेम्पियनशिपआव बर' हारिनि सानै उसु गेलेगिरिया सनानि मेडेल आरो सासेया रुपानि मेडेलखौ देरहानो हादों। देहरादूननि रायपुराव खुंनाय 33 सेनियर नेशनेल उसु चेम्पियनशिपआव क'क्राझारनि सानमा ब्रह्मआ सनानि मेडेल आरो राजनिकान्त बसुमतारिया सनानि मेडेल आरो सिबिका रामसियारिया रुपा आरो ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। लोगोसे क'क्राझारनि सानमा ब्रह्मआ गावनि गोख्रों नाजानायजों सेनियर नेशनेल उसु चेम्पियनशिपआव सनानि मेडेलखौ देरहानो हादों आरो बिथां सानमा ब्रह्मआ भारत हादरनि जानानै गुबुन हादरावबो गोबां गेलेनो खाबु मोनबाय होनना फोरमायदों। बाथि खौराङाव दङ आसामनि सुवालकुसिखौ दावबायथाय बिफाना साबसिन शिल्प महरै गनायथि होबाय। 27 सेप्तेम्बर 2024 मायथाइयाव मुलुग दावबायारि सान एबा वर्ल्ड टुरिज्म डेजों लोब्बा लाखिनानै भारत सोरखारनि दावबायारि बिफाना आसामनि सुवालकुसिखौ भारतनि बयनिख्रुइ साबसिन शिल्प दावबायथाय गामिफोरनि गेजेराव मोनसे महरै मान होनाय सिनायथि जादों, जाय आसामनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो मख'जाथाव जाफुंसारनायाव भारतनि हारिमु आरो मिथिंगायारि सम्पथिफोरखौ रैखा खालामो आरो जौगाहोनो थाखाय भारतनि गामिफोराव दावबायनायखौ बांहोनायनि थांखिजों बयनिख्रुइ साबसिन दावबायथाय गामि बादायलायनायखौ 2023 मायथाइयाव जागायनाय जादोंमोन। बिदिनो 2024 मायथाइनि 27 सेप्तेम्बराव मुलुग दावबायारि सान एबा वर्ल्ड टुरिज्म डेजों लोब्बा लाखिनानै आसामनि सुवालकुसिखौ दावबायथाय बिफाना साबसिन शिल्प महरै गनायथि होदों। द'थि खौराङाव दङ गुवाहाटीनि सासोलाव बिमाखौ बुथारनायनि दायाव सासे हिन्जावखौ हमदों। गावनि 40 बोसोर बैसोनि बिमा मन्जु देवीखौ बुथारनायनि उनाव दिसपुर पुलिस थानायाव मैया मोनाबिलियाव गुवाहाटीआव सासे हिन्जावखौ हमनाय जादों, जायनि जाहोनाव मोनसे दुखुनांथाव थासारि सोमजिदों। मिन्थिनाय बायदिब्ला दायनिगिरिया सासे टेनिस गेलेगिरिमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया गुवाहाटीनि सासल ओनसोलाव पुर्णिमा हावेलीनि ब्लक एनि मोनसे एपार्टमेन्टआव मोनाबिलिनि 7:30 रिंगासोआव जादोंमोन। दायनिगिरिया अजद होनाय बायदिब्ला बिथांजोआ गावनि बिमाखौ मोनसे अन्थाइ बायदि बेसादजों बुदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांजोनि बिमाया दुखुनांथाव जिउ खोमादों। नखराव गासै 3 सोद्रोमाफोर थायोमोन, फिसाजो, बिमा आरो बिफा। फोरमायनाय बायदिब्ला हिन्जावसाया गावनि बिमाजों नांज्लायबाय थादों जेब्ला हिन्जावसानि बिफाया बेलासियाव टेनिस कचिंनि बिबाननि थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। अब्ला बिमा आरो फिसाजोनि गेजेराव नांज्लायनाया बांदोंमोन। बिनि उनाव फिसाजोआ गावनि बिमाखौ मोनसे अन्थाइ बायदि बेसादजों गाग्लोबदों आरो बिथांजोआ थैयागौमानि गले गले बुबाय थादोंमोन। जाथायनि उनाव दिसपुर पुलिसआ गोख्रैनो दायनिगिरिखौ हमनाय जायो आरो बिथांजोनि सायाव दा नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। स्निथि खौराङाव दङ मुंख्लंफोरनो रां अनसुंथाइखौ फैगौ फेब्रुआरि दाननि गेजेरावनो गथायजोबगोन। सीएम हिमन्त बिश्व शर्माया बिटिआरनि माब्लाबाबो गाज्रि सानाखै आरो गाज्रि मावाखै। बिथाङा ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां खामानि मावगासिनो। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनो अनसुंथाइ होनाया 6 दाननि गेजेरावनो जोबसिगोन आरो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनाया फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुआरि दाननि बाजेटआवनो गासिबो कमप्लिट खालामनाय जागोन। बेजों लोगोसे रन्जन दैमारिनि बेलनि थाखाय सुप्रिम कर्टआव बिजिरनायाव आसाम सोरखारा हेंथा होआ। बे बाथ्राखौ बुंदों मैयानि जाना थांनाय बाक्सानि बागानपारा बियाबाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारियाव केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा। फोरमायनाय बायदिब्ला बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बारग' एनडिएफबि आरो मुंख्लं नखरनो रां अनसुंथाइ होनाया जाफुंजोबसिगोन आरो थांनाय साननैसो सिगां बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बिटिआर ओनसोलजों गासै मोन 19 गामि दाजाबदेरबाय आरो आद्रा थानाय माखासे गामिखौ थाबैनो दाजाबदेरगोन होनना बुंदों। बेजों लोगोसे एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारिखौबो थाबैनो जोबथेसालिनिफ्राय बेलनि थाखाय सुप्रिम कर्टआव बिजिरनायाव जागोन होनना फोरमायदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै लागोन।